नोंथांखौ दिनै आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबाय लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ, आंबो दिनै इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो बेबायदिनो जों इसोरनि अननायाव मोजाङैनो थाबाय थाथों आरो जों इसोरखौ प्रभु जिशु ख्रीष्टखौ जोङो बाख्नायबाय थानो हाथों। दिनैहाय 6 जुन 2020 मायथाइ दिनैहाय SSLC सेवा रिजाल्टखौ दिनै होबाय। दिनैनि बे दिनाव आङो जोबोद खुसि, मानोना आंनि फंबाय उन्दैथार जोबथारनाय बियो SSLC फाइनाल एग्जाम लिरदोंमोन। दिनै मोजां रिजाल्ट मोननो हाबाय, फार्स्ट डिभिजन मोननो हादों 71%। दा बिनि थाखाय आङो जोबोद खुसि। इसोरा आंनि फंबायखौ मोजां हेफाजाब होनानै इसोरा बेबायदि फार्स्ट डिभिजन पास खालामहोबाय। बिनिखायनो आं इसोरखौ प्रभु जिशु ख्रीष्टखौ जोबोद हामबाय होनो साबायखर जासियो। गिबियाव आङो बे आंनि फंबायनि रिजाल्टनि खौरांखौ नोंथांमोननो हरग्रोबाय। बेनि उनाव जोङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों सावरायनाय आयदा लानायखौ जोङो सावरायनोसै। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो मोनसेल' टपिक लानानै जोङो सावरायगोन, बेयो जाहैबाय जे गाव गावनि फोथायनायजोंल' गावखौ सोरगोआव लांनो हागोन। गुबुननि फोथायनायजों गुबुना सोरगोआव थांफानो हाया। गाव गावनि फोथायनायजोंल', गाव गावनि जिशु ख्रीष्टखौ फोथायनायजोंल' गावो सोरगोआव थांनो हागोन। गुबुननि फोथायनायजों रावबो सोरगोआव थांनो हाया। बिनि सोमोन्दै जों सावरायगोन। बिनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलां, जाहाथे गासै खोथाखौ नोंथांमोना बुजिनानै मोनो आरो जों जयैनो सोलोंज्लायनो हायो। बुहुमनि गासै खृष्टियानफोरा प्रभु जिशु ख्रीष्टनि नैथि फैगोनखौ नेनानै दङ। जिशु ख्रीष्टनि नैथि फैगोना माब्ला जागोन बेखौ जों रावबो मिथिया। दा जों बेखौ जिशु ख्रीष्टखौ जोङो बासायगिरि होननानै फोथायनायजों लोगोसे बेखौ सिबिनानै जोङो साखाफारायै जों बयबो नेनानै दङ। आरो जायफोरा साखाफारायै नेनानै गैया बिथांमोना साखाफारा जानानै थानाया गोनां। मानोना प्रभु जिशु ख्रीष्टनि जोंखौ लांनो फैनाय नैथि फैनाय बेखौ रावबो मिथिया, बिनि आरफोराबो मिथिया, बिफा इसोराल' मिथिगौ होननानै बुंदों। बेनिखायनो नैथि फैगोनखौ नोंथांमोना मिजिं लाखिनानै दङब्ला नोंथांमोना साखाफारा जानानै था। आंबो साखाफारा जानानै थानांगोन, नोंथांमोनाबो साखाफारा जानानै थानांगोन। अब्लासो जेब्ला समाव रेडि थायो अब्लासो जोङो जिशु ख्रीष्टनि नैथि फैगोनाव जों थांफानो हागोन। मानोना नोंथाङा नैथि फैगोनखौ मिथियैखाय रेडि गैयाब्ला बे समाव गालांजागोन। बेनिखायनो जों बयबो रेडि जानानै थानाया गोनां। जायफोरा जिशु ख्रीष्टखौ फोथायो जे बिनि नैथि फैगोनखौ रावबो मिथिया, बिफा इसोराल' मिथिगौ, आरफोराबो मिथिबावा। माथाइनि 24 बालादनि 32 सिरिनिफ्राय जोङो फरायनानै नायनि। बे दिन आरो बे मुगाया माब्ला सफैगोन, बिफाखौ नागारनानै रावबो मिथिया, सोरगोनि आरफोराबो मिथिया, एबा बिसा हौवायाबो मिथिया। मानोना नोहनि समफोरबादि मानसिनि बिसा हौवानि फैफिननायाबो जागोन। बे जिशु ख्रीष्टनि नैथि फैफिननायखौ बिफा इसोरासो सेटिं खालामदों। बेनिखायनो जे जिशु ख्रीष्टआबो बेखौ मिथिया आरो आरफआबो बेखौ मिथिया, जों रावबो बेखौ मिथिया। जेब्ला समाव बिफा इसोरा थिनहरगोन अब्ला लोगो लोगो जिशु ख्रीष्टआ फैगोन, गावनि नैथि फैफिनगोन। जायफ्रा जिशु ख्रीष्टखौ बासायगिरि होननानै नाजावनानै दासिमबो वर्शिप खालामनानै दङ, बिसोर गासैखौ बियो नैथि फैनायाव लांनो फैफिनगोन। दा बेखौ जोङो बयबो नेनानै थानांगोन। जोङो उन्दुसोनानै जोङो साखाफारा नङालासे जोङो थायोब्ला जोङो बे समाव गालांजागोन। बे दिना हरखाब जागोन। जेरै एग्जाम्पल होदों नोहनि दिनाव जे इसोरा दैबानाखौ जेरै लोमहोबोदों हरखाबै, बेबायदिनो बे दिनाबो जागोन होननानै बुंदों। जे नोहनि दिनफोरनि बायदि बे दिना सफैगोन। बे दिना मेगन मेख्रेबसेयाव बियो सोलायनानै जिशु ख्रीष्टआ सफैगोन। बेनिखायनो जोङो बयबो रेडि जानानै थानाया गोनां। माबायदि रेडि जानांगौ, जे जोङो दा जिशुखौ जों जेरै फोथायनानै दङ, जोङो उनस्लदनानै थानानै जों थानाया जानाय नङा। जे जोङो जिशुखौ हदाय नोङो कन्टिनिउलि बिसास खालामनानै कन्टिनिउलि वर्शिप खालामनानै जोङो साखाफारायै रेडि थानांगोन। अब्लासो जोङो बे दिनाव
जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिननाय दिनाव जोङो जिसु ख्रिस्टजों थांफानो हागोन। माथाइनिनो 24 बालाबनि 40 सिरिनिफ्राय जोङो गाहायखै फरायलांनि। बेवहाय मा लिरनाय दङ? बे समाव सानै हौवाफोर हायाव खामानि मावगोन, बिसोरो सासेया लांजागोन, सासेया गालांजागोन। सानै हिनजावफोर जाथा होख्रेमगोन, बिसोरनि मादाव सासेया लांजागोन, सासेया गालांजागोन। बिनिखायनो नोंसोरो सिरि मोननानै था, मानोना नोंसोरनि फोरबोआ बबे दिनाव फैयो नोंसोरो बेखौ मिथिया। जे जोङो बे सिरिनिफ्राय जों रोखायै बुजिनो हाबाय जे गावनि फोथायनायजोंल', गावनि जिसुखौ वर्शिप खालामनायजोंल' जोङो सोरगो रायजोआव थांनो हागोन। नोंथाङा गुबुननि फोथायनायजों, आङो गुबुननि फोथायनायजों आङो सोरगो रायजोआव थांनो हाया। जोङो गावनि फोथायनायजोंल' जोङो सोरगो रायजोआव थांनो हायो। जे फोथार गंसेयाव हुआव सानै खामानि मावग्राफ्रा जयै खामानि मावबाय थाब्लाबो जे सोरबा सासेया जिसु ख्रिस्टखौ फोथायदोंब्ला, वर्शिप खालामबाय थादोंबा बे सासेया लांजागोन। नाथाय गुबुन सासेया जुदि फोथायनायाव गैयाब्ला आरो जिसु ख्रिस्टखौ वर्शिप खालामाखैब्ला बियो लांजानाय नङा। दा बेनिखायनो बिसोर सानैनि गेजेराव सासेया गालांजागोन, सासेया लांखोजागोन, बेखौ बेवहाय बुंनाय जादों। आरो गुबुन फारसेखै जे सानै हिनजाव मानसि जे जाथायाव, जे गोदोनि दिनाव जाथायाव दालिफोर दलायोमोन, बे जाथायाव दालि दलायबाय थानाय बा जाथा दलायबाय थानाय हिनजावफ्राबो सासेया जुदि जिसु ख्रिस्टखौ वर्शिप खालामोब्ला, बेखौ बासायगिरि हिसाबै नाजावनानै बेखौ फोथायबाय थादोंब्ला, बेखौ सिबिबाय थादोंब्ला बियो लांजागोन। आरो गुबुन सासेया जुदि जिसु ख्रिस्टखौ वर्शिप खालामबाय थायाखैब्ला, जिसु ख्रिस्टखौ नाजावदोंब्लाबो बेकस्लाइड जानानै थेनथ'नाय बायदि दङब्ला गुबुन सासेया गालांजागोन। बेनिखायनो सानै जाथा दलायनायाबो सासेया लांजागोन, सासेया गालांजागोन। सानै दुब्लि गंसेयाव, फोथार गंसेयाव खामानि मावबाय थानाय हौवा मानसियाबो सासेया गालांजागोन, सासेया लांजागोन। बिनिफ्राय जों रोखायै मिथिनो हायो जे गावनि फोथायनायजोंल' गावखौ बासायनो हायो, गुबुननि फोथायनायजों जे गुबुनखौ बासायनो हाया। बेखौ जोङो बे सिरिनिफ्राय रोखायै मिथिनानै मोनो। जोङो गाव गावखौ गावसो मिथिसिगोन नोंथाङा मा अबस्थायाव दङ, नोंथाङा जेसेबां फोथायनायाव दङ, नोंथाङा बेसेबां जिसुनियाव नांथाबनानै दङ, नोंथाङा जिसुखौ बेसेबां फोथायनानै दङ, बेखौ नोंथाङासो मिथिगौ, आं मिथिनाय नङा। जे आङो बेसेबां इसोरनियाव फोथायनायजों नांथाबनानै दङ, आं जिसुखौ बेसेबां फोथायनानै वर्शिप खालामनानै दङ, आंसो मिथिगौ। बिनिखायनो नोंथाङा नोंथांनि फोथायनायखौ, नोंथांनि सिबिनायखौ नोंथाङा मिथिगौखाय, आङो आंनि फोथायनायखौ, आंनि सिबिनायखौ आङो मिथिगौखाय जे नोंथाङा रेडि जानानै थानो हायो, जे आङो रेडि जानानै थानो हायो। नोंथाङा मा अबस्थायाव दङ बेखौ नायनानै, आङो मा अबस्थायाव दङ बेखौ नायनानै। बिनिखायनो नोंथाङा उन्दुनाय बायदि, थेनथ'नाय बायदि, दुङाबो सुवाबो जुदि जानानै दङब्ला, नोंथाङा खुलुमनाय सिबिनायाव, जिसु ख्रिस्टखौ खुलुमनाय सिबिनायाव दिनै गोख्रों जा। आरो आंबो गोख्रों जानाया गोनां। मानोना जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिनगोनखौ, जिसु ख्रिस्टनि नैथि फैफिनगोनखौ जोङो रावबो मिथिया। बेनिखायनो अलवेज, जेब्लायबो समाव जोङो बेखौ बाख्नायनायाव साखा-फारा जानानै थानाया जोंनि थाखाय गोनांथि दङ। बेखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय। दा बे फोरमायहरनाया आंनि निजा रावजों फोरमायनाय नङा, आंनि गोसोनिफ्राय ओंखारनाय बाथ्राखौ नोंथांमोननो आं फोरमायाखै। जास्ट आङो बाइबेला जि बुंदों बेखौसो नोंथांमोननो फोरमायनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ जे इसोरनिफ्रायनो फैनाय शास्त्रनिफ्राय बुंदों होननानै फोथायनानै बिसास खालामनानै नोंथाङा जिसुखौ बाख्नायनाय, खुलुमनाय, सिबिनायाव गोख्रों जानो नांगोन। इसोरा, बिफा इसोरा मानो जिसु ख्रिस्टनि फैफिनगोन समखौ जों मानसिनो मानो फोरमायासै, मानो खोन्थायासै? इसोरा प्रभु जिसु ख्रिस्टनि फैफिनगोन समखौ बियो मानसिनो माने सिगाङावनो खोन्थाखायासै। जे बिनि जाहोना जाहैबाय जे मानसिया जेब्लायबो जे गाज्रिखौ मावनानै मोजां मोनग्रा, जेब्लायबो मेक्सिमाम मानसियानो जे गाज्रिखौसो मोजां मोनो। जे एग्जाम्पोल हिसाबै जे टेबोल गंसेयाव फारसेखै गाइखेर, फारसेखै जे लोंग्रा जौ जुदि दोनोब्ला, जे गाइखेरखौ लोङाबासिनो जौखौसो जोङो लोंगोन। दा बेवहायनो प्रमान जायो जे मानसिया गाज्रिखौ अरायसम मावनो मोजां मोनो। जे फारसेखै गाइखेर, फारसेखै जौ जुदि दोनोब्ला, जे गाइखेर लोंग्रानिख्रुइ जौ लोंग्राया बांसिन जागोन। बेनिखायनो जोङो बुंनो हायो जे बांसिन मानसिया जे गाज्रिखौ मावनोसो मोजां मोनो। जे जिसु ख्रिस्टनि फैगोनखौ बिफा इसोरा बेबायदिनो खिन्थाखायोमोनब्ला, जे मानसिया
बै फैगोन समावल' रेडि जागौमोन, नाथाय बिनि बाखि समखौ जानला मोनला गाज्रि खामानि मावनानै नंबां जाबां गावनि जिबन जापन गावनि जिउखौ दैदेनलांगौमोन। बेनिखायनो मानसिखौ जेब्लायबो मोजाङाव लाखिनो थाखाय जे रेडि जानानै थानांगौ, बेखौ मानसिखौ साखाफारा खालामनो थाखाय, मानसिखौ मोजां साइडखै जेब्लायबो दावखोहोनो थाखाय जे इसोरा जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैगोनखौ माब्ला फैगोन बेखौ डाइरेक्ट फिक्सै बुंखायाखै आरो खोन्थायाखै मानसिनो। बेनिखायनो खार'ना बे आंनि लोगो नोंथांमोन, आङो नोंथांमोननो गोबाव बेबायदिनो सावरायनानै नोंथांमोनखौ बाहोनो सानासै। दिनै बेखिनि बाइबेलनिफ्राय लानानै आं नोंथांमोननो फोरमायबाय। नोंथाङा आंनि चेनेलखौ दिनैसो नुसनदोंब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो नोंथाङा बयनिबो सिगां नुनो मोनो। नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे इसोरनि बाथ्राखौ, बासायजानायनि खोथाफोरखौ, जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिनगोननि खोथाफोरखौ जे गुबुनाबो मिथिनानै मोनो आरो बासायजानायखौ मोननो हायो। दिनैनि थाखाय एसेनोसै। गोजोन्थों, खुलुमबाय।